नैलै गुमै थग्रना फन हरनो थिननायखाय नोंनाव हरथारबाय आं। मामा नों फैलाबा हिनजाव गराय लानोसै होनना बुंहरदों बियो। नों मा होनो? लानो हो आं मिथिया। आं जेबो होनाङो लानो गोसोखौ लानो हो। आं जेनबायलै आं हाला सानबाबो हाला आं बिदि सैमा बायदि खालामजाबाय थानो हायालै आङो। दसेबा बुलाय दसेबा सौलाय दसेबा भाइरेल खालामजानाय दसेबा फानलाय दसेबा बायलाय आं बिदि खालामजाबाय थादों। बे समावहाय लोगोफोर नोंथांमोननि सेराव मोनसे गोदान आपडेट भिडिअ सफैदों आरोना लोगोफोर कनजिताजों लोगोसे दैदेनवारिया थग्रननि बागै मा बाथ्रा रायलायदों बेखौहाय नोंथांमोननि सेराव आं शेयार खालामनो होननानै सानबाय। थारैनो कनजिता बर'आहाय थग्रनखौ फाथैलाय बिसिमारबाय नामा आरो फाथैलाय बिसिखांनायनि उनाव थग्रना हिनजाव गदाय लागोननि बिथिङाहाय थारैनो सैथोमार नामा बेफोरनि बागै बिथांमोनाहाय गावसोरनि कल रेकर्डिंनि दारैहाय शेयार खालामलायदों। जियानो जा नोंथांमोना भिडिअखौल' जोबजासिम नाय अब्लानो बुजि मोनलांगोन आरोना लोगोफोर। नैलै गुमै थग्रना फन हरनो थिननायखाय नोंनाव हरथारबाय आं। मामा नों फैलाबा हिनजाव गराय लानोसै होनना बुंहरदों बियो। नों मा होनो? लानो हो आं मिथिया। आं जेबो होनाङो लानो गोसोखौ लानो हो। आं जेनबायलै आं हाला सानबाबो हाला आं बिदि सैमा बायदि खालामजाबाय थानो हायालै आङो। दसेबा बुलाय दसेबा सौलाय दसेबा भाइरेल खालामजानाय दसेबा फानलाय दसेबा बायलाय आं बिदि खालामजाबाय थादों। माने आं ओरै होनदोंमोन नालाय गुमै थग्रन खनसेयाव नेबाय थायोलै लादोलै गोदान होनना बुंदोंमोन नालाय हौवा मानसि जानानै माखौ आन्दायबाय थागोन नोंलाय गोदान लादो होनदोंमोन नालाय आं। ओमफ्राय हैस आं हिनजाव लाबा दानो खनजिताखौ केस होगोन होननानै बुंलायबावो गावहा। आं होआ आं मालायनि अननाय खालामा जिखुनु आं जेनबाय आरोना आङो नोगोद जुजिबोदोंमोन संसार जानो होननानैहाय ओमफ्राय आङो दिनैहाय हालालै आं हाला एकदम बिराद खस्थ' मोनबोबाय आङो नांगौबा खस्थ' हाजिरा मावलाबायनानै जानोसै आं। रसा नांनांगौबा नांनानै थागोन आं होमबाबो आं जाला आं जेनबाय आं बिदि खालामजाया जेरावबो ओंखारनो हाया दा आं लासै आंनो नांला गाव हिनजाव लायो ना मायो लाथों आं केसबो होआ जेबो होआ लाथों मोजां जानानै जायो ना मायो मोजाङै जायोबा गावनि थाखायबो मोजां आंनि थाखायबो मोजां आं जेबो होना आं खिन्थु आं असान्थि खालामनायखौ आं सहायनो हाला आरोना आं जानो हाला। फिसायाथ' सानैखा नालाय फिसाखौथ' साफा मोनखायो आरो जिखुनु हिनजाव गदाय लानानै बियो फिसाखौ फिसाबाबो आंनो हरथों। सानैखौबो लागोन ना? हाजिरा मावलाबायनानै फिसिगोन आं हिनजाव लाबाबो आं केसबो होआ। गारिखौथ' गावनि होननानै भिडिअ'आवबो होलागासिनो दं फेसबुकआवबो। नुखादों आङो गारियाथ' गावनि नामाव बख'नाय आंसो लानायमोन ना गारियावथ' आङो ओरै फेसबुकनि फैसा इउटुबनि फैसा मोननायजों आं फाइनान्सआव लादोंमोन गारियाथ' आं किस्ति मारिबोबाय लाजेननायनिफ्रायनो आं किस्ति मारिबोदों ओमफ्राय आङो फार्स्टआवहायबो आंनो माबादों आंनि फैसा मोननायखौ 30,000 होनानै लादों ओमफ्राय फाइनान्सखौथ' आंसो मारिबोजोबदों ना ओमफ्राय दा मानो गोरा होनो होनबा बियो गारिया गावनि नाम नालाय दा गावनि होननानै गाव दा बेफोरबायदि गोरा आरोना आंनो नाङा लांथों नांगौबा गावनो लांथों आंनो नाङा होननानै आं बुंखाबाय गारियाबो बिनानावनि न'आव दङ लांफैथों होननानै आं बुंखाबाय जिखुनु गावसो लांफैयाखै गाव केस होबाबो होआबाबो जिखुनु आंथ' बेनि हिनजावना गासिबो हिनजाव जिखुनु हिनजावबाबो आङो दा अयथासार खालामजानाय हिसाबै आं फैनानै थाफैदों गारिया लांफादोंमोन बेखौथ' बे मा केस होनो हानांगौ गारिखौथ' आं अलरेडि खोन्थाहरखादों उमुगाव दं लांफैयो होननानै गावसो लांफैयाखै। बिदि आरोना औ गारिखौ लांफैथों आं माबा दाख्लैनो लिंहरखादों गाव लांफैयो ना मायो आंनो नाङा। गावबो मुलि बेफारि ओंखारसिगोन ना मागोनथाय गाबोननिफ्राय बेफोरबायदि होननाय खोनादां। मोजां आंनि थाखाय मुलि बेफारि ओंखारो ना मा ओंखारो मावनानै गाव जुदि मोजां जानानै जायोबा गावनि थाखायनो मोजां उफाय गैया दा सानबेसेथो मालायनि सायाव जानो सानबेसे मालायनि सायाव जानो रावबो आखाइ आथिं हरदों मावनानै जानो थाखायसो हिनजावखौल' आसा खालामनानै जागोन नामा गारिखौ लांनानै गाव बिजनेस खालामनानै जायो ना फाननानै जायो ना मा खालामनानै जायो गावनि गोसो आं जेबो होना आरो हिनजाव गदाय लानो होनदोंना लानो हो आं जेबो केसबो होआ। माने केससो जानो गिदों गाव नङाबा हिनजाव गदाय आङो केस होग्राबा दाख्लैनो होगौमोन आङो बे गथ'खौ आं गोदाव सोराव जाजानो गिनानै आं गथ'खौ माबानानै न'नि गावसिनि हजोंनि मानसिफ्राबो बिराद आंखौ फन हरनानै रिकुवेस्ट खालामहरबायना दाहो होननानै बेनि थाखायसो आङो आथिं गाबथानानै दङ आङो होआखै
जाबाय केस दाहोसै होननानै गावसिनि न'नि मानसिफोरा बुंहरबायना बिनि थाखायनो आङो जेबो केस टेस होनाय जायाखै आरोना थानानै दङ दलदनो। गावहाथ' पुलिस नेगासिनो मा नेगासिनो बिदि होलागासिनो। होथों बे बुजिनो रोङै मानसिजोंलाय आरो माथो आं जिखुनु माथो होनबावनो आरोना जिखुनु आङो जानो हालालै आं नांला गाव हिनजाव गथाय लानानै जायो ना मुलि फाननानै जायो ना गारि फाननानै जायो जाथोंसै बेनो आरो गथ'खौ जाहोनो हायाबा आं फिगोन गाव फियाबा आं नायगोन आरोना आं जिखुनु खामला मावनानैबाबो नायगोन आं आथिं आखाइ हरदों गसाया नांगौबा आं मावनानै जाहोगोन थेवबाबो आं बेजों गोरोबनो हालालै नांला आंखौ सोरबा आंखौ बुजायबाबो दानबाबो सुबाबो आंखौ हानाय नंला आरो दा नांगौबा बुथारजागोन आङो नांगौबा थैनानै थागोन आङो थेवबाबो हाला आङो आरो आं हौवा गोदान लाफिनगोननिबो खुनु माबा गैया आं सोरजोंबा हाबा जाफिनगोननिबो आंहा खुनु माबा गैया हाबाबो जाया आङो नाङाबो बेनो आरो गाव हिनजाव लानो होनदोंना लाथों लानो हो आं केस गैया माने आंसो जंखायदोंमोन माने हिनजाव लाफिनदोलै खनसिदा फैखानो हाखाला गुमै होनना बुंहरदोंमोन आं होआ खनसिदा दानो केस होथारगोन आंखौ बिदि जाबावो खनसिदा जेबो लानायाव जेबो अबजेक्सन होआब्ला आं लागोन हरलायबावदोंसो आङो दाखालिनोथ' आंखौ दोखो दोखो खालामदों लंथं भाइरेल खालामदों आंखौ ओंखाम जानो हालायै दोखो दोखो बुदों मेगन सेगन सौखोजोबदों थेवबाबो होआखै आङो उन्दैनि थाखायनो उन्दैखौ अननानैनो न'खरनि गावसिनि रिकुवेस्ट खालामहरनायावनो होमबा बे हिनजाव लानायावलाय आं मानो होनो लाथों लानो हो कारेन्टनि खोथाखौ बुंहरदोंमोन बे माबा कारेन्टआ 25,000 जाबाय माबा जाबाय होनना हरदोंमोन माबा नोंनि नामाव दंजादों माबा कारेन्टआथ' आंनि नामाव दङ ओमफ्राय जिखुनु बे कारेन्ट अफिसनि बे माबा नाम्बारखौ बिहरलाय नोङो बिहरनानै हर आंनो कारेन्ट अफिसनि औ नोंनाव फन हरखादोंमोन जाहैदों जोंहा आंनाव फन बे सेब गैयि नाम्बारा हाबा नालाय ओंखायनो खोनायाखै कारेन्ट बिला गावसो थागोन ओमफ्राय गावहा होनो हाला ना मारै जाखो बेहा दम गैलालै कारेन्ट बिल होनोबो जेबो माबा गैला रायज्लायहरनो आङो नाम्बारखौ हर आरोना गाव खोमसि थानायानो गोबावसैनो माथो आं गैयिनिफ्रायनो साननैसोनि उननिफ्रायनो कारेन्टआनो गैयानो खोमसिसो उन्दुयोनो बिल हरनो हागौ माने कारेन्टआ जोंनाय नंला बिदि होनदों ओमफ्राय बेनोसै आरो माथो रायज्लायबावनो गारिखौ गाव होनहरबाय थादोंमोनलाय गारिखौ गाव गाबोन लायोबा लायथोंसै दे होमबा